खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बड' जबनि स्लाव बरना लाग्रोनाय जायो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैलायदों दै लोगोफोर नोंथांमोनाथ' आङो मैया जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसनाव ससियेल स्टाडिज दङ नालाय सिलेबासाव दा मैया आं नोंथांमोना ससियेल स्टाडिजनि माखासे गोनां कुइसनफोरखौ बर'नि लानानै फैदोंमोन आरो आं दिनैबो नोंथांमोननो सेकेन्ड पार्टनि भिडिअखौ लाबोनाय जादों दै आसा खालामो नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै आङो भिडिअखौ बर' मिडियामजोंबो लाबोदों माने कुइसनफोरखौ आङो बर' मिडियामनिबो होदों आरो बेजों लोगोसेनो आङो इंलिश मिडियामावबो कुइसनखौ होदों नोंथांमोना गासिबो नायलांनो हागोन जायफोर नोंथांमोना बर' मिडियामै एग्जामखौ होनो सानदों नोंथांमोननि थाखायबो बे भिडिअआ इंलिश मिडियामाव होनो साननाय नोंथांमोननि थाखायबो बे भिडिअआ मानो होनोबा नोंथांमोना माने माखासेया बर'नि बानायबाय थायोबाबो जेनेबा कुइसनफोरखौ बर'निल' होयोबाबो नोंथांमोना कमेन्ट खालामो इंलिशनिबो लाबो होननानै दा बेनिखायनो आङो माने खेनसेनो मोननैखौबो लाबोनाय जादों आरो दा नोंथांमोना गासिबो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना मोनसे खामानिखौ मावबानो जाबाय आङो जेब्ला नैबे कुइसनखौ होनगोन ना दा कुइसनखौ होनखांनायनि उनाव आङो नोंथांमोननो अपसनखौ खोन्थागोन दा बे अपसन खोन्थानायनि उनावनो नोंथांमोना गावबागावनो मा खालाम आखायाव कपि एबा नोंथांमोना गोसोआव सानना लाबानो जाबाय एन्सारा जुदि नोङो मिथियोबा बेखौ नोङो एटेम्प खालामनो हायोबा नोंथांमोना गाव एसे माबा गोसोआव लाबानो जाबाय जेनेबा नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं एन्सार होनायनि सिगां नोंथाङा खैथा कुइसननि एन्सारखौ होनो हादों नोंथांमोना गासिबो बेखौ कमेन्टआव एसे रिप्लाइ होबानो जाबाय खोन्थाहरबानो जाबाय आं एसे मोजां मोनगोन जुदि नोंथांमोना एटेम्प खालामोबा दानिया लोगोफोर आं जायफोर चेनेलाव गोदानै फैनाय बिथांमोननिसिम गुरै खावलायो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना माबायदि कुइसना फैनो हागौ बेनि बागै एसेबाबो मिथिनो हागोन आरो नोंथांमोना गोनां कुइसनफोरखौ बे बड' जबनि चेनेलनि गेजेरजों मोननो हायो लोगोफोर जोंहा दिनैनि फार्स्ट कुइसनाव दङ लटाक बिलोमाया बबेयाव दं होननानै बेखौ सोंदों दै वेर इज द लटाक लेक सिटुएटेड दा बेहाय नोंथांमोना मोनब्रै अपसन मोननो हागोन दा आं बेखौ अपसनखौ खोन्थाहरगासिनो दं नोंथांमोना केरेला दङ उत्तरान्चल दङ जायखौ जोङो उत्तराखन्ड होननानैबो मिथियो दै मणिपुर दङ राजस्थान दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा लोगोफोर दा बेहाय कारेक्ट एन्सारा बबे जागोन लटाक लेकआ बबेयाव दङनो जोंहा सि नाम्बार अपसना कारेक्ट दै मणिपुराव जोंहा बे लटाक लेकआ दङ दानिया फैदो जोंहा नैथि सोंथियाव गाहायनि बबे मोनसे फासआ श्रीनगरखौ लेजों लिंक खालामो होननानै बेहाय सोंदों दै दा बेहाय नोंथांमोना इंलिसाव नायनो हागोन नाय which of the following passes link श्रीनगर to Leh होननानै बेहाय सोंदों दानिया जोंहा बेहाय अपसन मोनब्रै दङ दा बे मोनब्रै अपसनानो जाहैबाय जोंहा माना फार्स्ट दङ रटास फार्स्ट दङ दा बिनिफ्राय दङ जोंहा अपसन नाम्बार सियाव नाथुला फार्स्ट दङ जजिला फार्स्ट दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सारा मा जागोन लोगोफोर जजिला फार्स्ट अपसन नाम्बार डिआ जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार लोगोफोर नोंथांमोना आरो जेबो सिन्था खालामनो दै नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांजोबनायनि उनाव मा खालाम भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै एसे नोंथांमोना रिभिजन खालामबानो जाबाय जेनेबा भिडिअ नायनायावबो एसे गोसोआव थागोन ओमफ्राय नोंथांमोना जुदि PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै जुदि सानफ्रामबो रिभिजनखौ खालामबाय थायोबा माने गोसोआव बांसिन मोजाङै थागोन दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायखांनायनि उनाव PDF फाइलखौ भिडिअनि डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन दानिया फैदो जोंहा नेक्स्ट कुइसनाव गाहायनि बबे मोनसेया बुहुमनि देरसिन दिपसा होननानै बेहाय बुंदों माने दिप होननानै बुंदों गाहायनि बबे मोनसे बुहुमनि देरसिन दिपसानो which of the following is the world's largest peninsula होननानै बेहाय सोंदों दा बिनिफ्राय जोंहा मोनब्रै अपसन मोननो हागोन नोंथांमोना बेहाय भारत दङ खोला आफ्रिका दङ जायखौ जों साउथ आफ्रिका होननानै बुङो आराबिया दङ बिनिफ्राय डि नाम्बाराव दं ए आरो बि बट ए एन्ड बि दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सारा बबे लोगोफोर अपसन नाम्बार सिया जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दै आराबिया दानिया फैदो जोंहा नेक्स्ट कुइसनाव गाहायनि बबे जायगायाव बयनिख्रुइ बांसिन अखा हायो बेहाय हायोसोमोन दै महरखौ बेहाय होनो बावबाय आङो नोंथांमोना बेखौ एसे बुजिनानै नाजाबानो जाबाय which of the following places receive the highest rainfall in the world होननानै बेहाय कुइसनखौ बुंदों दै दा बेखौ नोंथांमोना बांसिनानो हाखायो जानांगौ एन्सारखौ दा बे नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन लोगोफोर सिलचर दङ सेरापुन्जि दङ मौसिनराम दङ गुवाहाटी दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बबे जायगायाव बांसिन अखा हायो लोगोफोर मौसिनरामाव हायो दै बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय मौसिनरामा बहा दं नोंथांमोनाथ' गासिबो मिथिगौ जानांगौ मौसिनरामा जोंहा मेघालयआव दङ दै दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे सोंथियाव गाहायनि बबे मोनसे रायजोआव अलार बिलोमाया दं होननानै बेहाय सोंदों दै अलार नैबे नायनो हागोन इंलिसाव इन which of the following state is the Ular Lake located गाहायनि बबे मोनसे रायजोआव अलार बिलोमाया दं होननानै बेखौ सोंदों दा बे नोंथांमोना मोनब्रै अपसन मोननो हागोन राजस्थान दङ पान्जाब दङ उत्तर प्रदेश दङ जम्मु एन्ड काश्मीर दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार डिआ जम्मु एन्ड काश्मीराव जोंहा बे लेकआ दङ
दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे सोंथियाव दा रिभार नार्मादा इज अरिजिनेटेड फ्रम होननानै बे सोंदों दै अबेनिफ्राय अरिजिनेट ना रिभार नार्मादाया बेखौ सोंदों दा बे मोनब्रै अपसन नुनो मोनगोन नोंथांमोना सातपुरा दं आमारकान्था दङ ब्रह्मगिरि दङ स्लप्स अफ द वेस्टार्न घाट्स दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार जाहैबाय अपसन नाम्बार बी आमारकान्थाआ जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे सोंथियाव गाहायनि बबे मोनसे हादरा भारतजों सिमा गैया दा बेहाय गाहायनि बबे मोनसे हादरा माने भारतजों सिमा गैया एबा बाउन्डारि गैया होननानै बेखौ सोंदों which of the following country does not share land boundary with India भारतजों हानि बाउन्डारि गैया बेखौ सोंदों बबे मोनसे कान्ट्रिया अपसनखौ नायदो नोंथांमोना भुटान दङ बांलादेश दङ ताजिकिस्तान दङ नेपाल दङ नेपालजों भारतजों जोंहा लेन्ड बाउन्डारि दङ बांलादेशजोंबो दङ भुटानजोंबो दङ भुटानखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखायो बांलादेशजोंबो दङ दा जोंहा ताजिकिस्तानजों गैया दै बाउन्डारि लेन्ड बाउन्डारि गैया जोंहा इन्डिया दानिया फैदो जोंहा गाहायनि बबे हाजोआ भारतनि गोजामसिन हाजोलारि होननानै बेखौ सोंदों गाहायनि बबे मोनसे हाजोलारिखौ बे सोंदों दै गोजामसिन भारतआवनो which of the following is the oldest mountain range in India दा बे नोंथांमोना अपसनखौ मोनब्रै मोननो हागोन आराबाली माउन्टेन्स दङ वेस्टार्न घाट्स दङ हिमालयास दङ बट ए एन्ड सि दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार जाहैबाय अपसन नाम्बार ए आराबाली माउन्टेन्स दानिया फैदो जोंहा नेक्स्ट नाम्बाराव where does the Phalg Strait lies होननानै बेहाय सोंदों दै Phalg Straitआ बबेजों लाइस खालामो बबे मोननै कान्ट्रिजों बेखौ सोंदों दै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन अपसनखौ श्रीलंका दङ मालदिभ्स दङ इन्डिया एन्ड श्रीलंका दङ इन्डिया एन्ड मालदिभ्स दङ डि नाम्बाराव दं बट ए एन्ड बि दा बै मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बे Phalg Straitआ बबेजों लाइस खालामो बबे मोननै कान्ट्रिजों नोंथांमोना बेखौ एन्सारा जाहैबाय बिनिया कारेक्ट एन्सारा इन्डिया एन्ड श्रीलंका अपसन नाम्बार बि आ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे सोंथियाव सायाद्रिसनि गुबुन मोनसे मुङा मा बेखौ सोंदों दै व्हाट इज द एनादार नेम अफ सायाद्रिस दा सायाद्रिसखौ आरोबाव मा गुबुन मोनसे नामजों मिथियो बेखौ बेहाय सोंदों दै नोंथांमोना बेहाय अपसनखौ नायनो हागोन आराबाली दङ वेस्टार्न घाट्स दङ हिमाद्रि दङ नन अफ द एबभ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बे सायाद्रिसखौ आरोबाव मा गुबुन मोनसे नामजों मिथियोनो वेस्टार्न घाट्स होननानैबो मिथियो बेखौ गोसोआव लादो नोंथांमोना Which of the following countries are divided by a red cliff line होननानै बुंदों गाहायनि बबे मोननै हादरखौ रेड क्लिफ सिमाया बोखावोनो दा बे मोननै कान्ट्रिनि नामखौ सोंदों जायखौ रेड क्लिफ लाइनआ बोखावो दा बेहाय नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन इन्डिया एन्ड पाकिस्तान दङ इन्डिया एन्ड चाइना दङ इन्डिया एन्ड बांलादेश दङ इन्डिया एन्ड नेपाल बेयो मोनसे जोबोद गोनांथार कुइसन दै बेयो एग्जामाव बार फैफ्लेबाय थायो दा बेहाय जोंहा रेड क्लिफ लाइनआ बबे मोननै कान्ट्रिखौ बोखावोनो इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव बे रेड क्लिफ लाइनआ दङ बेखौ नोंथांमोना गोसोआव लादै दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे सोंथियाव गाहायनि बबे मोननै हादरखौ डुरान्ड सिमाया बोखावो which of the following countries are divided by Durand line दा बे डुरान्ड लाइनआ बबे मोननै कान्ट्रिखौ बोखावो होननानै बे कुइसनाव सोंदों दै अपसनखौ नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर नोंथांमोनाथ' निउसफोर नायोबा एसे खोनाबाय थानो मोन्दों जानांगौ बे डुरान्ड लाइननि बागै दा अपसना दङ Afghanistan and Pakistan दङ India and Pakistan दङ India and China India and Burma दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बे कारेक्ट एन्सार जाहैबाय अपसन नाम्बार ए Afghanistan and Pakistanनि गेजेराव जोंहा डुरान्ड लाइन दङ दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे सोंथियाव बबे रायजोखौ भारतनि सुगार बल होननानै बुङो होनदों which state is called the sugar bowl of India भारतनि बबे मोनसे रायजोखौ सुगार बल होननानै मिथियो नोंथांमोना अपसनखौ नायनो हागोन उत्तर प्रदेश दङ छत्तीसगढ़ दङ आरो बिनिफ्राय दङ अन्ध्र प्रदेश दङ बिहार दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बेहाय लोगोफोर सुगार बल अफ इन्डिया होननानै भारतनि बबे मोनसे स्टेटखौ मिथियो जोङो अपसन नाम्बार ए उत्तर प्रदेशखौ मिथियो दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे सोंथियाव गाहायनि बबे मोननै हादरखौ मेगमन सिमाया बोखावो बेखौ सोंदों गाहायनि बबे मोननै कान्ट्रिखौ मेगमन सिमाया बोखावो आरो बबे मोननै कान्ट्रिनि गेजेराव मेगमन लाइनआ दं होननानै बेखौ बुंदों which of the following countries are divided by मेगमोहन लाइन दानिया फैदो जोंहा बे अपसनाव नोंथांमोना नायबानो जाबाय इन्डिया एन्ड पाकिस्तान दङ इन्डिया एन्ड चाइना दङ इन्डिया एन्ड बांलादेश दङ पाकिस्तान एन्ड चाइना दङ दा लोगोफोर बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा मेगमोहन लाइनआ बबे मोननै कान्ट्रिनि गेजेराव दङ अपसन नाम्बार बि इन्डिया एन्ड चाइनानि गेजेराव दङ दै बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा which is the highest dam in India दा बेहाय बुंदों भारतआव बयनिख्रुइ माने जौसिन डेमखौ बेहाय सोंदों दै नोंथांमोना बेहाय देरसिन होनफ्लांबाय आङो लोगोफोर जौसिन दै हाइएस्ट डेमआ भारतनि बबे मोनसेखौ सोंदों
दा नोंथांमोना डेमनि नामखौ बे सोंदों आरो नोंथांमोना बेहाय नायबानो जाबाय बाक्रा डेम दं नागार्जुना सागर डेम दं हाराकुद डेम दं बिनिफ्राय दङ जोंहा थेहरि डेम दा बे मोनब्रै अप्शननि गेजेराव जोंहा बयनिख्रुइ जौसिन डेमा इन्डियानि जौसिन डेमा बबे थेहरि डेमा दै अप्शन नाम्बार डि आ बेहाय जोंहा कारेक्ट एन्सार लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन आं नोंथांमोननो आरोबाव गाबोनो नेक्स्ट बिदिनो गोनां कुइसनखौ लाबोनो नाजागोन पार्ट 3 भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो आपडेट थागोन होननानै बे पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन डाउनलड खालामनानै एसे मोजाङै रिभिजन खालामबानो जाबाय फरायबानो जाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामदो दायो खैथा नोंथांमोना आं एन्सार होनायनि सिगां गावनो एन्सारखौ होनो हागौ बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव एसे खोन्थाहरबानो जाबाय बे लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो बयनोबो शेयार खालाम माबाफोर सोंनांगौ दङबा कमेन्ट खालामनो हागोन गोजोन्थों